खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय आरो तो जोङो मोनसे बड' अफिशियेल मिउजिक भिडिअ लागासिनो दंमोन आरो तो बेनिनो आं बिहाइन्ड द सिनफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरो सुजुमा आब'नि गाराङाव गोदान अफिशियेल मिउजिक भिडिअ मोनसे फैगासिनो आरो बैसागोनि सिगां आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मुङानो जागोन आर'नाइखौ लानानै जोबोर गोदै गारांजों सुजुमा आब' बिथाङा बे मेथाइखौ खनदों आरो तो नोंथांमोना आसा खालामो बे आर'नाइ मेथाइखौ बयबो बजबनानै लागोन होननानै सानबाय आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ आङो डाइरेक्सन आरो करिय'ग्राफ खालामदों आरो जाखिनि हायो आंनिफ्राय बिखौ आं बेस्ट होनो नाजादों आरो दासो आङो करिय'ग्राफ आरो डाइरेक्सननि खामानिखौ सोलोंगासिनोसो गेना गोरोन्थियाथ' जाखागोन देन नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ जेन गेना गोरोन्थिखौ जेन निमाहा होयो गावनि साननानै तो नोंथांमोनजों आं बे मिउजिक भिडिअनि माखासे बिहाइन्ड द सिनफोरखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामदों आरो बे बिहाइन्ड द सिनफोराव माबायदि जोङो शुट लादोंमोन बेनिनो आं माखासे नुथायफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरो सान्दुं गोसायाव जोंहा शुटिं लागासिनो साइनायावसो थांबाय माबाव थांबाय हिर'इनफोरा बेथिं फै बेथिं ओमफ्राय नोंथाङा शुटिं खालामनानै मादि मोनदों? जंगलबारिसो लाबोदों जोंखौ मादि मोनदों? मादि मोनदों एक्ट्रेस? रेडि दाहाय जोंनिया शुटिं सोलिगासिनो दं बिउटिफुल प्लेसआव तामाम बिउटिफुल नै जोंहा दिनै सेकेन्ड डे शुट जागासिनो आरो ओमफ्राय दिनैनि केमेरामेना नै बिथाङा जागोन प्रफेसनेल पुरा केमेरामेन ओमफ्राय नै बेबो एसिस्टेन्ट केमेरामेन माबायदि मोनदों धुनिया बुरियानो केमेरा खालामो बे एक नाम्बार बिथाङा ओमफ्राय नै हिर'आ ओमफ्राय नै हिर'इन खानि जइन जादों दिनै ओमफ्राय नै सिंगारा बिसोर ओरैनो केमेरामेन नङा बिसोर एसिस्टेन्टसो लाइट हमग्रा आरो देलायनि बुरियानो शुटिं सोलिगासिनो जोंहा ओमफ्राय दिनैनो जोबसिगोन आरो दिनै जोंनि शुटिंआ शुटिं सोलिगासिनो नै हिर'इननि पुरा बाङाबा टेक लाना रिटेक नुनायावसो 4 मिनिट 5 मिनिट बहुत मेहनत खालामनांगौ गोनां जायो जागोन ना जाया सोलिगोन ना सोलिया मादि मोनदों? सोलिगोन पुरा जोबोर मोजां मोनदों बयो सोलिगोन ना सोलिया? सोलिगोन दिनै जोब्बाय फाइनालि दिनै जोबा जोंनिया टाटा बायबाय जाबाय जोब्बाय जोंना जोब्बाय दिनै ओमफ्राय मादि मोनदों दुधनिया फैनानै मादि मोनदों? मोजां मोनदों फार्स्ट टाइम पुरा नेचारेल जाबाय आरो शुटिंआ दिनै जोंना टाटा बायबाय तो शट सोलिगासिनो जोंना बिफाङाव हमिनो मानबायनो केमेरामेनानो फट' लागासिनो पेकआप जाबाय जोंना पेकआप हो गया है तो टाटा बाय बाय गुड नाइट